जोबोद आं लाखि होननानै बुंनांगोन दिनैसिमहालागै लाख बर' फरायसाफ्रा माने मेट्रिक परिखा होलांबाय नाथाय सानैसोल' सेलेक्ट खालामनो हाबाय बर' मिडियामनिफ्रायथ' जोबोद दुखुनांथावसिनबाव बिमुंसार बसुमतारी सासेल' दिनैसिमहालागै बर' मिडियामनिफ्राय सेलेक्ट खालामनो हाबाय दा बेयाव जोङो जेब्लाबो नायबाय थायो एसे आं हिसाब खालामबाय थायो देग्लायो सेलेक्ट खालामनाया मेट्रिकआव 44 जन सेलेक्ट खालामनो हाबाय 44 जनखौ जोंनि बर' फरायसा बर' मिडियामनि फरायसाफोरखौ जुदि नायोबा बर' मिडियामनि फरायसाफ्रा 17,303 जना मेट्रिक परिखायाव जिरायदोंमोन बिनि मादाव जुदि जोङो सेलेक्टखौनो राननानै होयोबाबो सासेनि बारा सेलेक्ट मोननांगौ जोङो बर' मिडियामनिफ्रायनो आरो बर' सुबुं दङ इंलिस मिडियाम फरायनाय आसामिस मिडियाम फरायनाय बेखौ नायोबा साथामसोआ जोङो माने सेलेक्ट खालामनो हाथारनांगौमोन जाथि हिसाबै नायनो थाङोबा जोङो देग्लाय सेलेक्ट गैया थांनाय बोसोराव गैया बेसेबांबा लुजाराव दं बायदि मोनो जों बबेबा नायोबा नोंगौ पार्सेन्टेजआ एसे मोजां जादों जोंना बर' मिडियामनिफ्रायनो 97% मोननो हादों 98 काट अफ लास्ट टप 10 आ 90%मोन 1%नि थाखाय बर' मिडियामनिया टप 10 आव हाबनो हायाखिसै आरो थेवब्लाबो क्वालिटि होननानै बुङोबा सेलेक्टखौ सिगां नायो हिसाबै सिगाङाव जोङो दिनै सासेबो मोननो हायाखै बिनि उनाव फार्स्ट डिभिजनखौ नायबाय फार्स्ट डिभिजना 63,176 फार्स्ट डिभिजन मोनबाय अल आसामाव बर'आ 70,303 एग्जाम होनायाव बर' मिडियामा मोननांगौमोन 2700 माने 80 2780 आव फार्स्ट डिभिजन मोनथारनांगौमोन बर' मिडियामनिफ्रायनो जोङो बर' मिडियाम फार्स्ट डिभिजन मोनबाय 1977 1977 जना फार्स्ट डिभिजन मोनबाय फार्स्ट डिभिजन मोननायाबो जों जेसेबां बर' मिडियाम हिसाबै मोननांगौ बेबायदि मोनाखिसै दा बेखौ नायोबा एसे गाहायाव दा ओंखायनो जोङो जेब्लाबो मा होनो नायबाय थायो जोङो माहारि हिसाबै बेसेबां दावगामारखो जोंनि रिजाल्टफोरखौ नायोबा जों बारा गोजोननो हाया बेनिखायनो मोनसे सेन्टारखौ जोङो आवगायनिफ्राय जोङो पास जानाय पार्सेन्टआ मोजां जादों क्वालिटिया एसे सायाव फैदों थेवब्लाबो जोंनि जेरैबायदि जोंनि बर' सुबुंफ्रा जौगानांगौ मोजां पार्सेन्टेज लानानै पास खालामनांगौ बेबायदि अबस्थासिम जों दासिमबो फैनो हायाखै दा हायार सेकेन्डारिनि रिजाल्ट ओंखारबाय बेयावबो नायबाय हायार सेकेन्डारियावबो सासेबो बर' फरायसालि स्टेन्ड खालामनो हायाखै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जालायबाय जेसेबां रिजाल्ट फैयो बे साख्रिनियानो होन डक्टर इन्जिनियारिं एन्ट्रेन्सआनो होन गासिबो नायजोबो UPSC जोंनि बर' सुबुंफोरखौ जोबोद खम नुनो मोनो दा ओंखायनो आं बुंनो नागिरबाय नैसो जोङो दिनै मानो स्टेन्ड खालामनो हाया मानो मोजां साख्रि मोननाय UPSCआव जोङो पास खालामनो हाया क्रेक खालामनो हाया दा बेखौ जोङो गासै लोगो नांनानै बर' फरायसाफोराबो खालामनांगोन बिदि फसंथान गुबुन आफादफोर बर' थुनलाइ आफाद बर' आइजो अनसायग्रा जि दङ समाजाव जेसेबां थाखोनि सुबुं अनजिमा दङ बर'फोरनि गासैबो पस्टमर्टेम खालामनानै नायनांगौ आंनि बायदिब्ला मानोना जोङो ओरैनो बयबो बुंलायलायबाय थाबाय फरायनांगौ बयबो बुंगासिनो सानफ्रोमबो बोसोर जाबाय बयबो बुजिबाय बिमा फरायसाफ्राबो फरायनांगौ बिमा बिफाया जोथोन लानांगौ एसे बुजिबाय जेरैबायदि फरायनांगौ बेबायदिनो बोसोन होबाय दा थेवब्लाबो जोङो जेरैबायदि रिजाल्ट खालामनांगौ बेखौ दासिमहालागै खालामनायखौ नुनो मोनाखै दा बिनि थाखायनो हयथ' जोंनि फरायसाफोरनावबो लेखिं थागोन जोंनि जोथोन लागिरिफोरनावबो थागोन बिमा बिफानावबो समाजनि सुबुंनाव थागोन जों बायदि आफादाव मावग्रा बा सरकाराव जोंनि जायफोर सुबुंफोर दङ बर' मानसिफोर गासिनावबो जोंनाव दाया थाजोबगोन एसे बिनिफ्राय रावबो बारग'नाय नङा खिन्थु दा बिनि थाखायनो जोङो दिनै जोबोद सिरियासलि नायनांगौ जाबाय जाथि हिसाबै जों बोरैहाय दुनियायाव जोंनि क्वालिटिया माखौ बुंनो सानदों बे क्वालिटियाव जोङो मानो बाहागो लानो हायाखै बिनि थाखाय जों जेरैखि जाया फसंथान खालामनानै गिफ्टनिफ्राय गिफ्टसिमाव हाबनानै डेपथाराव हाबनानै जोङो दिनै बिजिरनानै नायनांसिगोन बबे राहाजों जोङो जोथोन लायोबा माबोरै जोङो फरायोबा जोंबो टप 10 आव फैनो हागोन बा जोंबो मोजां पजिसन लानानै साख्रि मावनांगौ डक्टर इन्जिनियार जेसेबां फरायनो मोननांगौ बिसिमहालागै जों थांनो हायो दा बेनि थाखायनो आं खावलायगोन जों जेसेबां सुबुं अनजिमा दङ बा जेसेबां थाखोनि सुबुं दङ जोङो बर' माहारिनि बेखौ जोङो मोजाङै बिजिरनानै नायनांगौ दंसै आरो बेनिफ्राय जिबायदि मावनांगौ जोङो बबे जायगायाव मावनांगौ बेखौ दिहुननानै जोङो खामानि मावफानांगौ समाव फैथारबाय खिन्थु गुना जोङो दिनै बेयाव गुन गोनां माखासे फरायसाफोरखौ फरायबाय फार्स्ट डिभिजनफोरखौ जों गुन गोनां होननानै फरायबाय सेलेक्टखौ नोंथाङा दा गुना दिनैनि दिनाव बिनि गुननि डिफिनेसनखौ बोरै डिफाइन खालामनो हायो दा बे मोनसे बेसेबांनो गिदिर बाथ्रा जाबाय बेयाव मेट्रिक फार्स्ट डिभिजन पास जानाय हायार सेकेन्डारि फार्स्ट डिभिजन पास जानाय जों फरायसाफोरखौ फरायबाय दा फार्स्ट डिभिजन पास जानायानो गुन गोनां नंमारा दिनैनि दिनाव बे बेसेबांनो गिदिर सुबुं जाबाय दहाय जोंनि मेल बिगियान बुंदों सेलेक्ट खालामनाय मेट्रिकआव हायार सेकेन्डारि खालामनो हायाखै
सासे देग्लाय ओंखारनाय बाथ्राखौ बिथाङा बुंहरो दा बिदियाव मेट्रिकआव स्टेन्ड खालामनानै जोबोद गुन गोनां जाबायमोन जाय मेट्रिकआव स्टेन्ड खालामदों नाथाय हायार सेकेन्डारियाव स्टेन्ड खालामनो हायैनि थाखाय बियो आरो बारा गुन गैयालाय आरो बियो आरो जिउनि बाथ्राखौ सानोबा आरो मोनबावगोन बेयाव ओरैनो फरायनानै फार्स्ट डिभिजन मोननाय स्टेन्ड खालामनाय बेखौ फरायनायनि मुङाव माने गुन गोनां फरायसा जाबाय बियो खिन्थु जिउ राहा दानायनि मुङाव बा मानसिया सासे गोग्गो मानसि जाहैनाय सासे गेदेर मानसि जाहैगौ होननानै बुङो बिसिम जुदि मोनहैनांगौ जायोबा आरो बैसिम जाहैनांगौ जुदि जायोबा अब्ला आरो बेयाव गुननि डिफिनेसना एसे सोलायबावगोन गोबां फार्स्ट डिभिजन पास खालामनाय गोबां मोजां पास खालामनाय मानसिफ्रा गावनि जिउ राहाखौ मोजां दानानै लानो हाया खिन्थु सोरबा फेल जानाय मानसियाबो मोजां आबादारि जानानै मोजां बेफार मावनानै मोजां गेलेगिरि जानानै मोसानाय कालचार लाइननि थांनानै गोबां गावखौ दानानै लानो हाबाय दा ओंखायनो दिनैनि नैबे समनि गुन गोनांनि डिफिनेसना गावनो जिउआव मा जाहैनो हायो गावनि जिउखौ बोरै मोजाङै माबायदि दैदेननो हायो बिनि सायावसो सोनारो ओंखायनो आं खावलायनो नागिरदों जायफ्रा दिनै फार्स्ट डिभिजन पास जाबाय दिनै फरायलाबाय बिथांमोनहा जाहाथे फरायनायनि गेजेरजोंनो गावनि गुनखौ दिन्थिहैनो हायो जोबजासिमहालागै बिसोर नाजागोन गोबां दिनै बिबुंथि बिथांमोनाबो बेखौनो खावलायदों बा बेयाव गोबांनि कलेजआ गोसोबायदि जायाखै आंनि बुजिनायाव दा मेलेमगिरि बिथाङा बुंदों जोङो कलेजखौ मोजाङै सिलेक्सन खालामनांगौ थांखिखौ जाफुंहोनो थाखाय जों जेरैबायदि थांनांगौ बेयाव जोङो मोनहैनांगोन बे जायगायाव दा बे बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों दा बिनि अनगायैबो जोङो सावरायनांगौआ बेबो थागोन बायदि मोनो आङो माखासेया गावनि गोसो बायदि कलेज चयस खालामनो हायाखिसै चयस खालामनो हादोंमोन खिन्थु बे जायगायाव थांनो हायाखिसै गोबां फरायसालियाव बिदि थागोन मानोना जोंनि फाइनान्सियेल कन्डिसन जोंनि न'खरनि बियो जेरैबायदि जानांगौ बेबायदि नंखाया दा बेनि थाखायनो नोंथांमोना जोंनि फरायसाफोरखौ बुंनो नागिरदों आङो गोसो बायनांगौ गैया मोनसे बाथ्राखौबो क्लियार खालामना ला मोनसे जिनिसखौ गोसोआव थि खालामनानै ला जि कलेजाव फरायनो मोनबाय बे कलेजआ आंनि थाखाय बेस्ट कलेज आरो बिनिफ्राय आरो आंनि थाखाय साबसिन कलेज गैया दुनियायाव दिहुननानै लाबोब्ला गोबां बिदिन्थि मोनगोन दिनै मोनसे बेसेबांबा गिदिर बिदिन्थि होनो हायो आपेल होननाय मबाइल कम्पिउटारखौ जोङो दिनै मोननाय नङामोन जुदि स्टिभ जब्सआ मिथिगोन स्टिभ जब्स आपेलनि फाउन्डार स्टिभ जब्सआ जुदि गाव फरायनाय कलेजाव फरायबाय थानो हायोमोनब्ला आपेल होननाय मबाइल कम्पिउटार मोननाय नङामोन जोङो स्टिभ जब्सआ 6 मास उनाव गावनि कलेजखौ गारदों थांनाय बिमा बिफाया फैसा हायाखै हाबा जायै बिमानि गथ'मोन थांनो लांबाय सासे बिमा बिफाया सासे बिमा बिफा सासे फरायबाय हायार डिग्री हायार सेकेन्डारियाव बे 6 मासाव फरायनो हाबाय राव गारनानै पलिटेकनिक पास खालामनो बेयाव पास खालामनो गोनां जाबाय गाव फरायबाय थानाय कलेजाव थांबाय थायोमोनब्ला बेयो आपेल होननाय कम्पिउटार नाम्बार दिहुननो हानाय नङामोन आंनि बुजिनायाव गारनानै गुबुन लामा लानानै फरायनानै थांनानैसो बियो आपेल मबाइल कम्पिउटार मबाइल गाव कम्पिउटार दिहुननाया दा ओंखायनो गाव जेराव जि जायगायाव मोनबाय जि जायगायाव जोंखौ दोनहरबाय बे जायगाखौनो बेस्ट होननानै साननानै लानांगोन मानोना नोंहा खुनु माने आलादा चयस गैया नोंहा गुबुन जेबो राहा गैया नोंहा दा ओंखायनो बेखौ जोङो गनायनानै ला गोबां बिथांफोर दं खेला गेलेनायनि बाथ्रा लाबोनो हायो जोङो चाइना नेवाला एक साइन्टिस्ट जानाय आं बेखौनो बावगोला चाइना नेवाला एक साइन्टिस्ट जानो थाखाय थांखि दंमोन उन्दै समाव बिमा बिफाया बेखौ नोङो फरायनायाव नों जि थांखि लादों बेखौ थांनो फरायनायजों थांदोंमोन आरो बिमा बिफानि थांखि लागोन बिमा बिफाया बेखौ माने बेदमिन्टन गेलेग्रा बे साप्ला नालाय बेदमिन्टन गेलेग्रा जायगायाव हराव लांनानै कच खालामनो सम जाहैबाय दा बेयाव चाइना नेवालाजों थाबोनो नागिराखैमोन आं फरायनोसो नागिरदों आं गेलेनो नागिराखै खिन्थु बिमाया बेखौ सिगाङाव लानानै जानानै फैदों हराव चाइना नेवालाखौ दिनै भारताव मिथियो नाम्बार 3 गाहाम फैयो बुहुमाव नाम्बारा चाइना नेवालाया ओंखायनो आं बुंनो नागिरदों बेबायदि गासिबो जानाय मा फरायसाफ्रा नंगौ गावनि गोसो बायदि माखासे थांनांगोन खिन्थु सयसानो जुदि लानायनि जुदि गैयाबा बेखौ बेस्ट होननानै जों साननानै लानांगोन जेब्ला सिमालागै बियो आंनि बेस्ट होननानै सानना लानो हाया अब्ला सिमालागै नों बे कलेजाव मोजाङै फरायनो हानाय नङा नोङो जुदि थांखि लानानै ओंखारदों जेनेबा माबाबो जाथारनाय नङा जानाय नङा नोङो नोंनि गोसोआव गुबुन फैखागोन आं उमुगावसो फरायोमोन उमुगासो मोजांमोन आं उमुगाव फरायनो हायासै आं मोजां जानाय नङा बे साननाय हनाय जोंनि गेजेराव फैबाय थानांगोन दा बेनि थाखायनो आं खावलायो जोंनि गेजेराव थांनो मोनो जेराव फरायनो मोनो बेनो आंनि थाखाय बेस्ट आं गोबां बाथ्रा बुंनाय नङा बिमा बिफाखौ दिनै बाथ्रा बुङो माखासे गार्जेनफोर दङ दा गार्जेनफ्रा गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों जोथोन लानायनि गेजेरजों बिथांमोना फार्स्ट डिभिजन पास खालामनो हाबाय गोबाङै फरायगासिनो दंबा जायफोरा फार्स्ट डिभिजन पास खालामनो हाबाय बिथांमोनखौ आंनि द्वारा फरायसाफोरनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय आरो आं दिनै बेयाव खावलायनो नागिरदों बिथांमोना थाखा फैसाजों हायाखै माखासेया मोजाङै जोथोन लानो नागिरदों माखासेया थाखा फैसाजों जोथोन लादों दा
फरायसिगोन डिग्री फरायसिगोन गोबाङा खिन्थु फैसा थाखा हरनानै बेयाव जोबगोन नागिरो जोंनि सोलोंनाया प्राइभेट स्कुलनि बिगोमाफोर प्रिन्सिपालफोरा बुङो गोबां प्राइभेट जोंनि फरायसालिया हाई स्कुलफोरनिया बिमा बिफाया फैसा थाखाखौल' सोरबा सोरबाया होयो जाहैबाय बेयाव गथ'आ माबायदि फरायदों बिनि रिजाल्टआ माबायदि जाबोदों बेखौ गुबुन खालाया इभेन माब्लाबा लामायाव लोगो मोनोबा बिगुमायानो होन प्रिन्सिपालानो होन बिमा बिफाया रायदावनायखौ आलादा फिसाफोरा माबायदि दं माबायदि गैया मा फरायदों मा फराया बेखौ खबर लानायखौ आलादा एरायनानै थांगौ जाहैबाय दा बेबायदि जानाय नङा नोंगौ जोङो फोरोंनो हानाय नङा खिन्थु जोथोन लानायखौ जों खालामबाय थानो हाया आरो फैसाजों जुदि जोथोन लानाय होननानै सानोबा बे रं फैसाजों जुदि जोथोन लानाय जायोमोनबा कोटि थाखानि मालिकनि फिसाफ्रा मोजां जाजोबगोन नागिरनो मोननाय नङा बारा बे खफाफोरा बारा कोटि थाखानि मालिकनि फिसाजों फिसालांगौ नङा होमबा बारा बुरजा गैया एसे खफाफोरा माबा बे कोटि थाखानि मालिकफ्रा बिलियन कोटि फिसाफ्रा बारा थप खालामनो हाया फैसा थाखाय जुदि आसल मोनबा फिसा खालामगोन बेबायदि नङा बेनिखायनो आलादानि सोरबा मोनसे बाथ्रा बुंदों साइन्टिस्टआ फैगोननिया बियो फरायसाफोरखौ माने उन्दै गथ'फोरखौ माब्लाबाबो फोरोंनो नाजायामोननो जोथोन लानोसो नाजायोमोन थुलुंगा होनोसो नाजायोमोन थुलुंगायासो गेदेरसिन बाथ्रा ओंखायनो आङो खावलायगोन बिमा बिफा बा जोंनि गारजेन बिथांमोनखौ फोरोंनो हायाबाबो फैसा थाखाजों बारा जोथोन लानो हायाबाबो थुलुंगा होनाय बेखौ जों जाहाथे लाखिबाय थायो दा बेयाव बाथ्रा बुंनाय नङा आङो सानसे समाजा थाथारला हिसाबै बेखिनि बाथ्राखौ बुंबाय आरो आं मिजिंथिगोन जाय फरायसाफोरा दिनै फरायजाबाय बिथांमोना जाहाथे उनाव साफा गोग्गो सुबुं हिसाबै जाफुंसार जायो गावनि थांखिखौ लानानै जाफुंसार जायो आरो बर' माहारिनि गेजेराव सासे गेदेमा सुबुं महरै नुजाबोनो हायो बिनि थाखाय आं बोसोराव आर'ज गाबगोन आरो मिजिंथिगोन बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि जिउनि फरायसा आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि बिथांनिसिम गोजोननाय थाबाय प्रग्रामाबो जोबनाय लामायाव फैबाय प्रग्रामखौ फोजोबनाय सिगाङावनो जोङो जोंनि गेजेरावनो मुंदांखा